खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनां खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोननो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। थारैनो आं फरेनार ना इन्डिजिनियास बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो रोखा मिथिया आरो सासे इन्डियानि थागिबि सुबुंखौ फरेनार सोदोब बाहायनायनि थाखाय हाग्रामा महिलारिया मा आयेनै मा राहा लानांगौ आरो मा आयेन दङ बेखौ बियो जेबो मिथिया। थारैनो हाग्रामा महिलारिनि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ। बेनि सोलोंथाइया थारैनो नंगौना नङा आरो बिथाङा सोलोंथाइ दंमारोब्ला थारैनो फरेनार आरो इन्डिजिनियासनि फारागथिखौ मिन्थियाखै। बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो बेफोर बाथ्राखौ मिन्थिया। बेनि थाखायनो जानला मोनला बाथ्राफोरखौ बुंथिंलागासिनो दङ। बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखालनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथाङा इएम रनजित बसुमतारी बिथांखौ लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जावले बुंगासिनो दङ दि थारैनो रनजित बसुमतारीया बिटिसिनि बासिन्दा नङा, अदेबानि रनजित बसुमतारीया सासे फरेनारसो। बेखौ आरटिआइ होनानै थाबैनो बेनिफ्राय होखारनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिंबाय थादों। जायनि फिननाय होनानैनो मैया रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव गोख्रोंथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों, अदेबानि फिनजाथाय होदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ आरो बेनिखायनो सन्देह दं मानोना सोलोंथाइ गोनां सुबुङा थारैनो फरेनार आरो इन्डिजिनियास नि फारागथिखौ मिथिया। गाव जे फरेनार सोदोब बाहायदों सासे इन्डियानि सिटिजेनखौ, बेनि सायाव मा केस जानो हागौ बिथाङा बेखौ मिथिया। आं दानो गोसो जायोबा बिथांखौ आरटिआइ होनो हागौ, नाथाय आं बिथांबादि मूर्खजों मूर्ख जानो गोसो गैया होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिबावदों दि मार्च दानाव थारैनो बिटिसिनि एसेमब्लि जानो थांगासिनो दङ। बेयाव बिथांनि गासैबो 10 जन एमसिएलएफोरखौ लानानै फैथों। फरेनार ना इन्डिजिनियास बेनि सायाव बाथ्रा दान्थेनो दम दङब्ला होननानै बिथाङा गोख्रों खौरांफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव आरो मोनसे जारिमिनारि सान। बे जाय बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव 25 आरो 26 साननायनि हाबाफारि लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बानजायनायाव आसामाव दायो एडभान्टेज आसाम 20.0 मुङै मोनसे हाबाफारि जागासिनो दङ, जेराव आसामखौ गोख्रों जौगाखांनायखौ नोजोर बोनानै बे हाबाफारि सावरायलायनायखौ लानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियावनो हादोरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनिजों लोगोसे गोबांथार मिरुनि मन्थ्रिफोर आरो गोबांथार गोजौ थाखोनि फालांगियारि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव खौरांगिरिफोरनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आसामाव एडभान्टेज आसाम 2.0 मुङै मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों गुबैयै 1 लाख कौटि रांनिल' माखासे इनभेस्टरफोर नागिरनाय जादोंमोन। नाथाय बियो साननायनि जोबोद बारा जाबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोद गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दायो बिटिआर ओनसोलनि थाखायबो मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा फैदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों जोबोद गोसारलांदों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला एडभान्टेज आसाम मुंनि हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलाव दायो गोदान रेलवे लाइन खालामनो थाखाय थाग-थियारि जाबाय होनना मिथिदों। जेराव गिबि मोनसे गोजोनथाव बाथ्राया जादों मोनसे क'क्राझारनिफ्राय लानानै गेलेफु भुटानसिम गोदान रेलवे लाइन बानायनो थांगासिनो दं थाबैनो। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलनिनो बासबारियाव मोनसे रेलवे मेनुफेक्सारिं इन्डास्ट्रि बानायनो थांगासिनो दं आरो बे बाथ्राखौ गुबैयै बुंथिनानै होदों हादोरनिनो रेलवे मिनिस्टार अश्विनी वैष्णव बिथाङा।
आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बियो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथावनि सान होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। मोनसे जोबोद सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया सोनाब बेंगलनि कलकातायाव मोनसे ट्रली बेगनिफ्राय सासे आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बियो दायो सोराङाव फैबाय होननाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय बेफोर जाथायफोरा जादोंमोन बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो कलकातायाव आसामनि जरहाटनि सासे आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला जरहाटनि सुमिता मुंनि आइजोनि सासे गोथै देहाखौ थारैनो सासे बिहामजो फाल्गुनीनि बेगनिफ्राय बोखांनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बेनि गुबै जाथायफोरखौ दासिमबो रोखायै मिथिनाय जायाखै। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। सासे बर' फिसा जयश्री बसुमतारी बिथाङा इन्टारनेशनेल मोनसे गेलेनाय हाबाफारियाव देरहानो हादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नेपाल हादोरनि प'खरा रांगासाला स्टेडियामाव थांनाय 21, 22, 23, 24 आरो 25 सानबानि हाबाफारिजों खुंफुंबाय थानाय इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल स्कुल स्पर्ट्स सिरिज 2025 आव रेसलिं इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों जयश्री बसुमतारी बिथाङा सनानि मेडेल देरहादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों दायो गोसारलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जयश्री बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय 2 नं. आमजुलि गामिनिनो अरुणी बसुमतारीनि फिसाजो होनना मिथिनो मोननाय जादों। जाय रेसलिं बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादों होनना ओनसोलाव जोबोद गोजोननाय लाबोदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों आरो ओनसोल रायजो राजाफोरनि बयनिबो अनसायनाय मोननो हादों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो रोखायै मिथिनो मोनबावदों। जोङो बिपिएफ दोलोनि सासेबो सोद्रोमाफोरखौ दम होआखै आरो ओरै जागोन होननानैबो बुङाखै आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैनांगौ होननानैबो बुङाखै। बिथांमोनहा इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायफोरखौ गासिबो बिथिंफोरखौ नायनानै गाव गावनो दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैगासिनो दङ। 6 नं. कसुगाव बियाबनि सिङाव दायो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा नखरनै नखरथाम दंबावो आरो बिसोरबो साननैसोनि उनावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैसिगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों। 6 नं. कसुगाव बियाबनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सासे इएम उकिल मुसाहारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा सासेनि उनाव सासे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव बास्लायलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बिटिसि ओनसोलनि फ्राय इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआवबो थांलाय फैलाय जाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय दायो फ्राय जयनिं हाबाफारिफोरखौ नुबाय थादों। बेबायदिनो मैयाबो 6 नं. कसुगाव बियाबनि सिङावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि प्राइमारि अफिसाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि फ्राय गोबांथार सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बिटिआरनिनो सासे इएम रन्जित उकिल मुसाहारि बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों।